এইটো তেওঁলোকে যিটো মানে এলিগেশ্যন আনিছে ইট ইজ এলিগেশ্যন ফৰ এলিগেশ্যন শেপ बिथाङा मानिया मालाय मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ তেখেতসকলে প্ৰমাণ দিবলৈ নোৱাৰিলে তেখেতসকলে প্ৰমাণ দিবলৈ ফেইল হ'ল देरासारा गावनो 6টা চাহ বাগান বানাইदों এইটো তেওঁলোকে যিটো মানে এলিগেশ্যন আনিছে ইট ইজ এলিগেশ্যন ফৰ এলিগেশ্যন শেপ অকল এলিগেশ্যনে আনিব পাৰিছে আমি তেওঁলোকৰ ওচৰত কৈছোঁ অন ৰেকৰ্ড আপুনি প্ৰমাণ দিয়ক তেখেতসকলে প্ৰমাণ দিবলৈ নোৱাৰিলে তেখেতসকলে প্ৰমাণ দিবলৈ ফেইল হ'ল তেওঁলোকে এলিগেশ্যন দিব লাগে এলিগেশ্যন দিছে কিন্তু আমি এলিগেশ্যনটো এনেই নামানিম নহয় এলিগেশ্যনটো ৰেকৰ্ড দিয়ক প্ৰমাণ দিয়ক প্ৰমাণ সহকাৰে এলিগেশ্যন দিয়াৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ এতিয়াও আহ্বান জনাইছোঁ হয়নে নহয় কথাটো আৰু নাই নাই তেওঁলোকে দেখুৱাই দিয়ক না মোৰ নামত ক'ত আছে ক'ত মানে কিবা আছে তেওঁলোকৰ ৰেকৰ্ড আছে ৰেকৰ্ডটো দিয়ক ৰেকৰ্ডটো দিবৰ কাৰণেতো আমি অনুৰোধ জনাইছোঁ হাউচত আমি কৈছোঁ তেখেতসকলক তেওঁলোকৰ বোলে ৰেকৰ্ড আছে আৰু ৰেকৰ্ডটো কিয় দিয়া নাই কালি ৰেকৰ্ড গাই শুনালেতো নহ'ব না ৰেকৰ্ডখন চবেই পাব লাগিব ৰেকৰ্ডখন স্পীকাৰৰ হাতত পাব লাগিব হাউচে পাব লাগিব হয়নে নাই কথাটো ৰাইজৰ আগত দিয়ক ক'ত লিখিত তেওঁলোকৰ প্ৰমাণ আছে প্ৰমাণ সহকাৰে আমাক এলিগেশ্যনটো লৈ আহক না बेखौथ' आं प्रुफ देखायखादों दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों बिथाङा मानिया मालाय मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ बिथाङा बुंबा जागोन नामा डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ दा जों मोनसेखौ नायनि बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन देरहासारल' नङा गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों बेखौथ' आं प्रुफ देखायखादों दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों बिथाङा मानिया मालाय मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ बिथाङा बुंबा जागोन नामा डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ दा जों मोनसेखौ नायनि बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन देरहासारल' नङा गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन